दिनै जोंहा सोरगो दङ होनना बुङो सोरगोआव जिसुनि लांखो जानाय नङा होमबा बयबो जों मिथियो दिनैनि जिथु सान बेखौ अबसे माखासे गेदेरफ्रा बारा गुरुत्व होआ जों बेखौ नुयो आरो बारा गुरुत्व होआ माखासेया सेलेब्रेसनबो खालामबावा आरो माखासे गेदेरफोरखौ नुदों दायो एसे खालामहांबाय आरो मानो होनब्ला दिनैनि दिन गैयाब्ला जोंनि जिथु आसा खालामनाय बियो आसा गैयै आरो जोंनि जिथु हप बे हप गैयै बायदि मानो होनब्ला इसोरा जोंखौ पापनिफ्राय बासायनो जिसुखौ जों नुदों मानो होनब्ला जोंहा हप गैलामोन इसोरजों जोंहा सोमोन्दो लानो हानाय बा बेबायदि जोङो इसोरजों बेबायदि खाथि सोमोन्दो लानो हानाय जोंहा जेबो मोनथाय गैयामोन आरो जोंहा राहा गैयामोन नाथाय इसोर जोंखौ सोरजिनानै ओरैनो थैना थानायखौ जोंनिफ्राय आसा खालामो बे लुबैयाखै नाथाय बियो अनथ इसोरखाय गावजों आरोबाव सोमोन्दो लाफिननो आरो गावनि गाले गोजोन सोरगो रायजो दोनहैनो बेहा जोंनो थांखि दंखायो बेनिखाय बे थांखिखौ जाफुंहोनो थाखाय गावनि सासेल' फिसा हौवा जिसु ख्रिस्ट'खौ जोंनि पापनि थाखाय आरो जों बयनिबो पापनि थाखाय थैनो थाखाय थैदों आरो जेब्ला संसाराव जिसु ख्रिस्ट' फैदों सानफ्रोमबो बियो बेमार सोखादों इसोरनि गाहाम बाथ्राखौ खोन्थादों आरो मानसिफ्रा ज' थांदों बेनिफ्राय जिउनिफ्राय फारिसायफ्रा मेगन सादों मानसिफ्रा ज' थांजोबनाय नुनानै मानो होनबा बिनि फोरोंनाया सोमोनांथावमोन सोरगोनिमोन बासायजानायनिमोन जों बयबो मोजांनि थाखायमोन आरो बेखौनो बेनिखायनो गासै मानसिया बिनि उन थांदोंमोन नङा होमबा जेब्ला जिसुआ संसाराव दंमोन जों बेखौ बयबो मिथियो नाथाय जेब्ला जिसुआ थैबाय जानो हागौ जिउनिफ्रा दासो जोङो जिसुखौ बुथारनो हाबाय होनना बुंजादोंमोन बिसोरनि लिडारा थैबाय बिसोरनि गुरुआ थैबाय होननानै रंजादोंमोन आरो गोबां मानसिखौ बिसोरो जायानि जिसुनि नाम लायो बुथारनाय जागोन जेलाव जोबनाय जागोन बिराद दम होदोंमोन बिसोर गिनानै थाखुमादोंमोन आंखि हप गैला होननानै जिसुनि सेलाफ्राबो मा खालामदोंमोन गावबा गाव न'आव थांफिनदोंमोन सोरबा ना हमफिनदोंमोन नङा होमबा जायनि जाहोनाव माने हप गैला सानदोंमोन नाथाय जों मानसि हारिनि थाखाय बाइबेलाव बुंदों जिसुनि थैनाया मोजां खबर नोंगौ बहुत मानसिफ्रा गाबदोंमोन जिसुआ थैयो क्रुसाव बुथार जायो बा क्रुसाव आलाय जायो गाबदोंमोन गिदोंमोन नाथाय मा होनना बुङो बेयो मोनसे जोंनि थाखाय रंजानायसो बाथ्रा मानो होनब्ला बे थैयोब्लासो जों बासायजानो हागोन मानोना जोंनि थैनांगौ जायगायाव बे थैदों होनब्लासो जों थैनायनिफ्राय गगोन आरो जेब्ला बियो थाबाय फोरोंबाय थादों खैदिन थादों जिसुआ सिखारखांनानै 40 days होननानै मिथिबाय 40 दिन बियो सेलाफोरजों गुबुन जायगायाव मानसिफोरजों गुबुन जायगायाव गुबुन समाव नुजादों आरोबाव बियो सोरगो रायजोनि बाथ्रा फोरोंदोंमोन बेनिफ्राय जेब्ला 40 दिन जायो जिसुआ फोरोंबाय थानायाव बे मा जादोंना एखेबारे गोजौआव दावखोलांदों बिरलांनाय बायदि बिराद गोजौ जालांदों ओमफ्राय सेलाफ्रा नायदों एकदम नायबाय बहा थांदों होननानै अबसे बियो बुंखादोंमोन नङा होमबा थेवब्लाबो बिसोर बावनानै थादोंमोन बिसोर बुजियाखैमोन ओमफ्राय बिसोर सोमोनांदोंमोन बहा थांगोन आरो ओमफ्राय उनाव माखासे समनि उनाव मा जादों जिसुआ जोमैया खोबथेबाय होनना जों फोरोंदोंमोन बेनिफ्राय थांबाय बिनिफ्राय बिसोरो जानो हागौ सोरबा दुखु मोनदोंमोन इसिबां रंजा बाजा जोंनि गुरुआ थांफिनबाय जोंखौ फोरोंफिनबाय होननानै नाथाय जेब्ला जिसुआ थांदोंमोन सोरगोआव जानो हागौ सोरबा सिन्ता खालामदोंमोन मानो होनबा जों मोनफिनबाबो जोंनि गुरुखौ बेनो आरोबाव थांफिनबाय होननानै नाथाय बे थाङाब्ला जोंहा जोंनि जिथु आसा बियो फुरा जानाय नङा बेनिखायनो 40 साननि उनाव जिसुआ सोरगोआव थांफिनदों आरो गोबां जोंहा बेबायदि अबसे जाहोनफोर दं मानो बे थांखो आरो बे जों थांनाया जोंनि थाखाय मोजां बे जोंहा बाइबेलाव लिरनाय दङ आरो बे जिसुआ सोरगोआव थाङाबा जोंनि फोथायग्राफोरनि थाखाय बियो मोजां जानाय नङा बेनिखायनो थांनायखायसो जोंनि जिथु फोथायनाय जिसुनाव आसा खालामनाय आरो जिसुनि फैनायाबो कमप्लिट जादोंमोन थैना सिखारफिननायावबो जोंनि थाखाय थैबाय आरो बियो सिखारफिनबाय आरो जोंबो सिखारफिनगोन आरो बियो थांदों
बेखौ बियो खोन्थादों आरो खोन्थालांदों मानो होनोब्ला जिसुआ सोरगोआव थांनायानो बे जिसुनि खामानिया जोब्बाय बे नङा बे जोबाखै नाथाय बेयो जिसुनि जिथु खामानि बेयो जोंनि खामानि बेनिखायनो जोंनि खामानि आरो जागायनोसै होनना बुङो बेनिखायनो जिसु थैखांनायनि उनाव सोरगोआव थांनायनि उनाव गोबां जायगायाव बुहुमावनो मा होनना बुङो जिसुनि बाथ्राया गोसारदों आरो जायफ्रा जिसुनि बाथ्रा खोनायाखैमोन खोनानो खाबु मोनदों आरो बेबायदि इसोरजों बासायजानो हादों जों बेखौ जोङो बाइबेलाव मोनो ओंखायनो बे जिसुआ जिथु सोरगोआव थांदों बे जोंनि खामानि जागायनायसो आरोबाव जिसुनि खामानिया बारायनायसो बेखौ जोङो बाइबेलाव जोङो मोनदों बेनिफ्राय जिसुनि सोरगोआव थांनाया जेननानै थांनाय नङा नाथाय बेखौ बियो माने गावनि जि सोरगोआव जायनिफ्राय फैदों बेयो थांफिनदों आरो निश्चय सोरगोआव बिराद रंजादों जायखौ थोनहरदोंमोन संसाराव बासायनो थाखाय बियो फैफिननायखौ बिराद रंजादों निश्चय आत्माफोरा रंजादों इसोरा रंजादों आरो बियो फुलफिल खालामनो हादों जाय इसोरनि थांखिमोन बेखौ इसोरा फुलफिल खालामनो हादों बेनिखायनो निश्चय रंजानाय जादों सोरगोआवबो आरो बेबायदिनो बियो माने राजउलाफादाव आरोबाव बियो जिरायहैदों जिसुआ बे राजउलाफादाव जिरायदों आरो जेराव थानानै बियो माने बेयाव बुंदों माने इसोरनि आखाइ फारसे जहैदों होनना बुंदों जिसु आरो बियो मा खालामदों बियो गोजौनिफ्राय होनना बुंदों जिसुआ इसोरनि आखाइथिं जिरायनाय बायदि बै गोजौनिफ्रायनो बियो सामलायहरदों दैदेनहरदों बियो रुल खालामहरदों होनना संसारखौ सोरगो गासैखौ बियो रुल खालामदों आरो जोङो बेखौ मिथिबावो जिसुनि सोरगोआव थांनाया माने बियो बे संसाराव फैदोंमोन कमप्लिट जानायनि बे मोनसे सिन होनना बुङो आरो कमप्लिट जानायनि बे मोनसे फोरमान जिसुआ बासायनो फैदोंमोन बियो गावनि जिबनखौ जों पापिफोरनि थाखाय होनो फैदोंमोन आरो बियो जों थैबाय बे बावबाय गावनि जिबनखौ जों पापिफोरनि थाखाय फैबाय आरो जोङो बिनि सिखारफिननायखायनो जोंबो दिनै बासायजानो हाबाय आरो बियो सोरगोआव थांबाय बेखौ जोङो बे जोंनि दाइन फरायनाय धोरोमाव जानाय सेनिफ्राय से बालाव जोंफोरा जोङो मोननो हादों आरो जिसुनि हसाखै सोरगोआव थांनाया बिराद माने रंजानाय जादों होनना बुंदों आरो इसोरादि बेनो मान होदों बेखौ जोङो मोननो हायो फिलिपिनि 2:9 बेयाव फरायबा मोनो बेनिखायनो इसोरा बिनो मान गोनांसिन आसनखौ आरो बयनिख्रुइ देरसिन होबाय बे गासैखौ फुलफिल खालामबाय आरो बियो गावनि महिमायाव बियो थांफिनबाय होनना बुंदों बेनिखायनो जिसुआ जास्ट बियो गोमाना थाङाखै संसारनिफ्राय नाथाय बे बहा थांदों बियो सोरगोआव बियो थांदों आरो बियो देरहानाय बिदि देरहालांबाय बियो जादों बेयाव जों मिथिनो हादों बियो देरहासारबाय बेखौ जों मिथिनो हायो आरो बियो बेखौनो दिन्थिदों देरहासारबाय बेनिखायनो जायहा बिनियाव दङ जायहा बेखौ फोथायबाय जोंबो देरहाबाय रमारिनि 8:34 रमनि 8:34 जिसुआ सोरगोआव थांनानै मा खालामदों बेखौ बेयाव लिरदों अब्ला बिसोरखौ दुसिग्राया सोर ख्रिस्ट' जिसुआ थैबाय आरो जायहा सिखारफिनबायबो बियो इसोरनि आगदाहा दं बियो जोंनि थाखाय गावनो बिसयो होनना बुङो बियो जोंनि थाखाय मा खालामो इसोरनियाव बियो होननानै गोजौआव थांना मा खालामदों बियो गाहाय दौरिनि खामानि मावदों होनना बुंदों जोंनि जानानै बियो गाहाय दौरिनि खामानि मावदों होनना बुंदों आरो बियो जोंनि थाखाय बिथांनियाव आरज खालामदों होनना बुंदों आरो बियो जों मानसि आरो इसोरनि गेजेराव थानानै बे खामानि मावबाय थादों जोंनि थाखाय बियो आरज खालामबाय थादों आरो जोंनि थाखाय बियो इसोरजों रायज्लायदों इसोरजों बियो जोंनि थाखाय आरज खालामदों आरो मा खालामनो थाखाय थांदों जों बेखौ मिथिखागौ जों गोसोखांनाया दिनैनि दिनाव जों गोसोखांनि जन 14:2 आरो 3 मानो थांदों बेयाव बेखौ जोङो नायनो हागोन बेयाव ओरैबायदि लिरदों जिसुआ बिसोरखौ होनबाय नोंसोरो गोसोआव दुखु दा खालाम आरो उसाव बादाव दाजा
इसोरखौ फोथाय आरो आंखौबो फोथाय। आंनि आफानि न'आव गोबां थाग्रा जायगाफोर दं, गैयाब्ला आं नोंसोरनो खोन्थागौमोन। नोंसोरनि लागै आं जायगा थाम-थिम खालामनो थांनोसै। आङो थांनानै नोंसोरनि थाखाय जायगा थाम-थिम खालामखांब्ला आङो फैफिननानै नोंसोरखौ आंनियाव लांफागोन। अब्ला आं थानायावनो नोंसोरबो थागोन। अब्ला बेयो ओरैनो थाङाखै। जोंहा जायफ्रा जिसुखौ फोथायबाय, जोंहा जायगा दङ। बे संसारा जोंनि थाखाय पारमानेन्ट जायगा नङा, टेम्परारिसो। जेराव दुखु दङ, थगायनाय दङ, सोलायनाय दङ, नासयलायनाय दङ, बुथारलायनाय दङ, नेवसिलायनाय दङ, मुगैलायनाय दङ। बे संसाराव जोंहा माने अनेक गाबनाय दुखु दाहा जोंहा दङ। बे जोंनि थाखाय पारमानेन्ट नङा। इसोरा बेबायदि जायगायाव जोंखौ दोननो नागिराखै। नाथाय इसोरा जिबायदि जायगा थाम-थिम खालामदों जोंनि थाखाय, जेराव आलो गोजोन रंजानाय खुसि, नङा होमबा? ओरैबायदि जायगायाव जोंखौ दोननो सोर थि खालामदोंमोन। बेनिखायनो बेखौ खालामनो थाखाय, बे जायगाखौ थाम-थिम खालामनो थाखायनो जिसुआ सोरगोआव थांदों होनना बुंदों। आरो बे थाङाब्ला जोंनि जिथु फोथायनाय, इसोरा हक होदों, बे जाफुंनाय नङामोन। बेनिखायनो जोंखौ दोनहैनो थाखाय बे जिसुआ थांदों होनना बुंदों। बेनिफ्राय जेब्ला जिसुआ थांदों सोरगोआव, जेब्ला खिथायो बिनि सेलाफोर थांनो बादा होदोंमोन, थांजानो बादोंमोन। मानो होनबा नों गैयाबा जों आलाय सिलाय जागोन होननानै। नाथाय बियो बुंदों, आं नोंसोरखौ आलाय सिलाय खालामा। जों दिनै फरायखाबाय, धोरोम जानायनि सेबाङावनो जों फरायखाबाय। बियो जोंखौ आलाय सिलाय खालामनानै मा होनना बुङो, बेबायदि गालांनो नागिरदों। नाथाय बियो मा खालामदों? गोथार जिउखौ हरगोन होननानै बियो प्रमिस खालामदों। नाथाय गोथार जिउआ नोंसोरनाव फैब्लानो नोंसोरो बोलो मोनगोन, बेखौ बियो बुंदों। आरो बेबायदि खामानि मावनो बियो बोलो होगोन, बेखौ बियो बुंदों। माने आं थांब्लासो, जिहेतु जिसुआ थैखाबाय, फिजिकेलि बियो थानानै सहाय होला। नाथाय बे थांब्लासो गोथार जिउआ फैगोन, बेखौ बियो खोन्थाबाय। आरो आं थांब्लासो जितु इसोरनिफ्राय जिउ बोलो फैगोन, बे गोथार जिउआ फैगोन, होमब्लासो नोंसोरो बोलो मोनफिनगोन होनना बुंदों। पापनिफ्राय गोजानाव थानो बोलो मोनगोन, मोजां खामानि मावनो बोलो मोनगोन। आरो बेनिखायनो गुबुन गुबुन भाषारायनायखौ जों नुयो। जेब्ला सेलाफ्रा ज' दंमोन, जेब्ला गोथार जिउ फैदोंमोन, गुबुन गुबुन भाषा रायदों, सोमोनांथाव खामानिफोरखौ मावदों। आरो नंगौखौ बिसोरो खोन्थानो हादों। आरो बे बोलोजोंसो बिसोरो मानसिफोरखौ बासायजाबावनो हादों। आरो बेनिखायनो बे प्रमिसखौ बियो खालामदों। आरो मा खालामबावदों? मोनसे आसा होना थांबावदों। आरो जिसुआ जोंनो थाखाय मोनसे आसा होलांदों। ओमफ्राय बे आसायानो जाहैबाय, बुंदों, गालिलारिफोर, नोंसोर मानो अख्रांथिं नायदावनानै गसंबाय थादों? बे नोंसोरनिफ्राय सोरगोआव लांखो जानाय जिसुखौ, जेरै नोंसोरो सोरगोआव थांनाय नुदों, बेबायदिनो फैफिनगोन। बे मोनसे जोंनि थाखाय गेदेर मोनसे हप, आरो बे मोनसे जोंनि थाखाय आसा बियो। ओमफ्राय बे प्रमिस गैयामोनब्ला जोंहा हले आरो जों गैयामोन। आरो जिसुआ थगायबाय होननानै जागौमोन। आरो माबा मोनसे आसा होदोंमोन, खिन्थु थगायबाय होनना बुंनो साननो गोनां जागौमोन। आरो जोङो मुगै जागौमोन, होसो जागौमोन। बै समाव जों संसाराव जोंहा गैयामोन। आरो खिन्थु बियो प्रमिस खालामबाय। आरो बे जिसुआ जेरै थांदों होनना बुंदों, बे समाव माने फिजिकेलि फैफिनगोन। बियो मोदोमैनो फैफिनगोन। जेरै थांनाय नुदों, जिसुआ मोदोमैनो थांफिनदों, बियो आरो मोदोमै थांदों। आरो बियो बेबायदि मोदोमैनो फैफिनगोन होनना बुंदों। आरो ओंखायनो बे जोंनि थाखाय बे मोनसे हप, आरो जोंनि बे मोनसे आसा जालांबाय। बे एखेयैनो फैगोन। आङो बे बेलेग नङा। बेबायदि खिन्थु एखेयैनो नुजासे, मानसिफोर नुजासे फैगोन। बियो जों नुनो मोनगोन। जेब्ला बियो जोमैयाव फैगोन, बियो फैगोन, होनबा जोङो नुनो मोनगोन होनना बुंदों। आरो बियो मोनसे बिबान गालांदों होनना बुंदों। बिबान गालांदों। बे बिबानानो जाहैबाय ग्रेट कमिसन।
बे थांनायनि सिगां मा खालामदों जोंनो ग्रेट कमिसन खालामदों मा खालामदों बिबान खालामदों जाय बिबाना जों साफ्रोमनिबो जायफ्रा जिसुखौ फोथायबाय खुलुमबाय जों साफ्रोमनि थाखाय बियो बे बिबानखौ खालामदों आरो बे बिबानखौ ओरैबायदि जों माथाइनि 28:19 निफ्राय 20 नायब्ला जों नुयो माथाइनि 28:19 माथाइ 28:19 आरो 20 बेयाव मा बिबान खालामदों गासै संसाराव जों थांनो नांगोन आरो जायफ्रा जिसुनि बाथ्राखौ मिथियाखै बेखौ जोङो खोन्थाहैनांगोन फोरोंहैनांगोन आरो जिसुआनि बासायगिरि बेदि जोंनि थाखाय थैदोंमोन जों बेखौ खोन्थानांगोन आरो बाप्तिस्मा होयै मानो बुङो जोङो जिसुनि सेला बानायनांगोन होनना बुङो सेला बानायनाया बेनो एक्जेक्टलि जोङो जास्ट फोथायनायनि नङा आरो जास्ट फोथायबानो जथेस्थ नङा जिसुआ इसोर होननानै बा इसोरा इसोर बे बिफा इसोर आरो जिसुआबो बिनि फिसा बेबो इसोर होननानै फोथायब्लानो जायो बेखौ बुङा खिन्थु जोङो बिनि बायदि जोङो जानो नांगोन जोङो सोलायनो नांगोन आरो जोङो जेब्ला जोङो जिसुखौ फोथायगोन जों ओमफ्राय फोथायनाय लोगो लोगो मा होनना बुंदों जहननि 1:20 बियो जोंनि गावनि फिसा जानो अधिकार होनना बुंदों गावनि फिसा जानो बियो मा होदों पावार एक्टियार होदों होनना बुंदों आरो जोङो बेजों लोगोसे मा होदों बियो गोथार जिउखौ होगोन होनना बुंदों गोथार जिउखौ बेनिखायनो जायफ्रा जिसुखौ फोथायबाय बासायगिरि नाजावबाय बाप्तिस्मा लाबाय बिसोरो गोथार जिउखौ मोनबाय होनना बुंदों आरो मा होनना बुङो आरो जायफ्रा गोथार जिउखौ मोनबाय बिसोरसो सोलायनो हागोन आरो सोलायनो मोनबाय बेनिखायनो जोङो गाज्रिनिफ्राय जोङो सोलायनांगोन जेब्ला नों फोथायबाय नोङो गाज्रिनिफ्राय गावखौ सोलायनांगोन गाज्रि मावनायनिफ्राय नों गोजानाव थानो नांथारगोन आरो जुदि नोङो जिसुखौ फोथायबाय होननानै गोजाम माने आखल आखु थायोब्ला गाज्रि साननायावनो थायोब्ला जोङो बे सोलायनाय गैया जिसुखौ नों नाजावनाय जाया नोङो गाज्रि हेबिट जोंहा मानसिया जों गाज्रि सानो हदाय गाज्रि मावो गाज्रि बुङो गाज्रि सानो मोजांखौ साननो हाया खिन्थु बाइबेलाव बुंदों जेब्ला नों जिसुखौ नाजावगोन गोथार जिउआव नों फैगोन आरो नों सोलायगोन बेनिखायनो जों साननो नाङा जों सोलायबाय दाखालि फोरोंनायाव बियो दा बाथ्रा बुंदोंमोन जायफ्रानोखि जिसुखौ नाजावो बिसोरो बासायजाखाबाय बेखौ बिनिफ्राय बियो जोंखौ थैनायनिफ्राय बोखांबाय आरो जोंखौ थैनायनिफ्राय बोखांबायब्ला गाज्रिनिफ्राय जोंखौ बोखांना लाबोबायब्ला बै जिसुनि थैजों सुस्राबायब्ला जोङो बै गाज्रिजों जों गैफाला जों बेखौ साफ्रोमबो जिबनाव जों मोनदांना लानांगोन आं इसोरनि फिसाखासै आं सोलायजाखाबाय आं बासायजाखाबाय जों बेखौ कनफिडेन्टलि जों फोथायनानै नाजावना लानांगोन आरो गाज्रि आखल आखुफ्रा फैयोब्ला आरोबाव फैनो हागौ नोंनो फैनो हागौ बेनिखायनो फैनो आरो हाबनो नाजागोन नोंखौ आनजादाव खोख्लैनो नाजागोन खिन्थु हानाय नङा मानो होनब्ला नों इसोरनि फिसा जेराव जिसु थायो बेयाव बे सैताना थानो हाया बेनिखायनो जों गोख्रों जानो नांगोन सन्थुसा जिसुखौ नाजाबाय थेवब्लाबो बेखौ आनजाद लाबाय थायो नाथाय बे गोख्रों जानांगोन ए सैतान आं इसोरनि फिसा जाबाय जिसुआ आंजों लोगोसे दङ नों आंखौ दबथायनो हाया जिसुआसो आंखौ दबथायो बेखौ जों गोख्रों जानांगोन आरो सन्थुसनाया जों बयबो गोख्रों जानांगोन नङाब्ला बै गाज्रि साननायफ्रा जोंनाव फैयो गाज्रिखौ मावनो थाखाय बिदि थुलुंगा होयो बेनिखायनो जों जिसुजों नांथाबना थानांगोन अब्ला बे गाज्रिया गावनो गाव मोजां जागोन जेब्ला गोथार जिउआ जों थागोन सैताना जायगा गैया मानोना जेराव जिसु दङ सैताना थानो हायाखै जेब्ला संसाराव जिसुआ दङमोन जेब्ला सैतान हमनाय भुत हमनाया दङमोन जेब्ला जिसुआ थाफैदों बुंदों नों खारनो गोनां जादों आरो बेनिफ्राय अमाफोरजों थाहैदों नङा होमबा खावलायनानै जोंखौ अमाफोरजों थांनो हो होननानै फरायनो होनांगोन बेनिखायनो जुदि नोंनि जिउआव जिसु दङ गाज्रिया गावनो गाव जानो नांगोन
गाज्रि जिउआ बे सैताननि जिउआव गावनो गाव गोजान जागोन आरो जोङो जिबायदि जिसुआ जोंनो बिबान होलांबाय बियो जिसुआ जास्ट कमान होआखै बियो जोंखौ लिंदों गासैखौबो जोंखौ लिंदोंनो मानो थाखाय लिंदों साखि होनो सोरखौ साखि होनो जिसुखौ साखि होनो बियो बासायगिरि बियो थैदोंमोन बियो सिखारफिनबाय बियो सोरगोआव थांबाय आरो फैफिनगोन जोंखौ लांनो थाखाय बेखौ जोङो साखि होनांगौ जायो ओमफ्राय बे साखि होनाया जोङो बिराद गोरों जालायनांगौ इभान्जेलिस्ट जालायनाङा बा जोङो पास्टर जालायनाङा जोङो गोबां बेबायदि माने डिग्रि नांलायनांगौ नाथाय मा जेब्ला आर्लि ख्रिस्टियानखौ जोङो गोसोखाङो बै समाव जिसु थांखांनाय जायफ्रा जिसुनि सेवाफोरनि गेजेरजों जिसुखौ नाजावदोंमोन बिसोरो जेरावनो थाङो बिसोरो जिसुनि बाथ्राखौ खोन्थादों जिसुखौ माबायदिमोन बियो बेखौ खोन्थादों जास्ट खोन्थानांगौ नोंनि जिउआव मा एक्सपिरियेन्स जादों नों माबायदि बासायजाखो इसोरनाव माबायदि मोनखो जास्ट खोन्थानांगौ आरो दिनै अबसे बहुद जारला जोङो मा खालामनांगौ दायो जों बांसिन जोंनि आखल आखुखौ जों सोलायनांगोन आरो जोङो जुदि खुगाजोंल' बुङोबा जानाय जोंनि आखल आखुखौ जोङो बांसिन जोङो बुंनांगोन बेनिखायनो जोंनि मावनायासो बांसिन जानांगौ खुगाया जोंहा खम जायोब्लाबो मावनायानो बांसिन जानांगोन आरो जोंनि जिथु माबा आखल आखुजों जोङो बेखौ दिन्थिनांगोन जों बे इसोरनि फिसा जों बेखौ दिन्थिनांगोन आरो जोङो खोन्थानांगोन बेखायनो गासैनोबो बे बिबानखौ होनानै थांबाय आरो बेनिखायनो जोंदि हारसिं नङा होननानै जों हारसिं नङा जिसुआ जोंजों लोगोसे दङ बिनि जिउआ जोंजों लोगोसे दङ जों हारसिं नङा बेनिखायनो जिखुनु समयसा माबा मोनसे जायोब्ला नों हारसिं नङा जेरै जिसुआ थांनानै बियो जोंनो जिउखौ हरखाबाय बेनिखायनो जों हारसिं नङा बेनिखायनो माब्लाबाबो हारसिं दासान बियो अरायबो जोंनि थाखाय सहाय होनो बियो रेडि हदायबो बे जोंनि थाखाय आरज खालामना बियो आरो जोंहा थांखि गैयै जिबन नङा जोंहा किन्तु जोङो जिथु जोंहा पार्पस बे पार्पसआ जोंनो होलांदों जोङो मिथिबाय बेखौ जोङो खोन्थानांगोन मानो होनबा जोंहा हप दङ बियो फैफिनगोन आरो जोंखौ लांनो थाखाय बियो फैफिनथारगोन ओंखायनो जोङो हप दं होनना बुङो ओंखायनो जोङो आसा गैयै नङा बेनिखायनो जोङो जायफ्रा जिसुखौ मिथिबाय दिनै जों बयहाबो आसा दङ नाथाय बे आसाखौ जोङो बोलोग्रायै हमथाबनांगोन जुदि जोङो आला आदाय खालामोब्ला जों बे आसाखौ नङा बेनिखायनो बियो जोंजों दंखायोखाय जोङो गोग्गोमै नांथाबना थानि जोङो बेजों नांनानै थानि इसोरनि बायदि नांना थानि आरो जों आरजजों नांना थानि अब्ला जोङो इसोरनि जिथु फोरोंनाय बेफोरखौ जों मावफुंनो हागोन आरो जोंथ' बासायजाखाबाय आरो संसार जोबनायसिम गासिबो जोङो बेबायदि बिसेसखौ जोङो होनो नांगोन बे बायदिनि गेजेरजों जोबोद